खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 15 जुन 2023 बाराया जाबाय बिस्थिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसनि सानै मावथिया मानसिफोरजों गाग्लोबजादों। हजाइ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दब'खा पुलिस बादायाव सानै पुलिसफोरा मानसिफोरजों गाग्लोबजानानै गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय पुलिसफोरनि मुङा जाबाय दीपिका बरा, बे जाबाय आइजो पुलिस, आरो जिन्तु बैस'। रिपर्टनि बायदिब्ला सासे आइजोआ गावनि बेसेन गोसा जिउखौ गावनो फोजोबदोंमोन आरो बे जाथायखौ नायबिजिरनानै बे जिउ फोजोबनाय जाथायाव आइजोनि फिसाय आब्दुल मालिकखौ लोब्बा दं होननानै पुलिसआ सन्देह खालामनानै पुलिस बादायाव सोंथि खालामनो थाखाय लांदोंमोन। बेनि उनावनो नखरनि मानसिफोरा पुलिस बादायाव थांनानै आब्दुल मालिकखौ बुनायाव पुलिसफोरा हमथानो थांनायाव सानै पुलिसआ गाज्रि रोखोमै गोब्राब जोखोम जादों। उनाव जाथायखौ खौरां मोननानै एसएसबि हानजाया जाथायसालियाव फैनानै जाथायाव लोब्बा थानाय सा 7 सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जादों। हमजानायफोरनि मुङा जाबाय आसाद आली, नाजिमा बेगम, फुल फानु, आब्दुल शुकुर, फाइजाल हक, जावेद आली आरो इलियास आली। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय बुरागाव बेंखननि लाट मण्डल आरो शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय नाजिरा बेंखननि लाट मण्डलखौ आसाम सोरखारनि भिजिलेन्स आरो एन्टि करप्शन बिफाना गोख्रों सिग्रोमनानै उदाङै रां लानायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों। हमजानाय लाट मण्डलफोरनि मुङा जाबाय जालाल उद्दिन शेख, बुरागाव बेंखननि लाट मण्डल आरो दिगान्त बरुवा, नाजिरा बेंखननि लाट मण्डल। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिनि साजा फोसावनाय जाबाय। खौथि रांनि कफ सिराप बोखांनो हादों। आसाम आरो त्रिपुरा बर्डारनि साखाथियाव थानाय करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सुराइबारियाव करिमगन्ज पुलिसा एबा आसाम पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै आयेननि बेरेखा लांनाय 95,000 बथलनि कफ सिरापखौ बोखांनो हादों आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय सानै दायनिगिरि फालांगिरिफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय भबेश कुमार आरो सामिनुर इस्लाम। हमजानाय कफ सिरापनि बेसेना बाजाराव गोबां खौथि रांनि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बर' बिजोंजों फरायनानै निट पास खालामनो हाया, इन्जिनियार फरायनो हाया आरो माखासे एन्ट्रेन्सफोरखौ पास खालामनो हाया होननानै गोबां सुबुङा बुंबाय थायो। नाथाय बे समावनो मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। बर' बिजोंजों फरायनानैनो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डेकापाम हालामनि फागुन मुसाहारिनि अनजालु फिसाज्ला हरेन्द्रनाथ मुसाहारि बिथाङा निट आनजादाव 720 नाम्बारनि गेजेराव 618 नाम्बारखौ लानानै उथ्रिसार जानो हादों एबा पास जानो हादों। बिथाङा बर' बिजोंजों फरायनानै 618 नाम्बार मोननायखौ लानानै बर' हारिया जोबोद गोजोननाय फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। सासे गथ'खौ मासे गोलेरा अरनानै इनाय बुथारदोंमोन। बेनि उनाव लकेलनि मानसिफोरा रागा जोंनानै गोलेरखौ दैनिफ्राय बोखांनानै बुथारफिनदों। बिहार रायजोनि बैशालनि गंगा दैमानि गाथोनाव सासे 10 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ मासे गोलेरा अरनानै इनाय बुथारनायनि जाहोनाव लकेलनि मानसिफोरा खौसे जानानै कालसाघाट, रघुपुर, दियारा गाथोनाव ना सारग्रा जेखौ लानानै गोलेरखौ दैमानिफ्राय बोखांनानै बायजोआव लाबोनानै बुथारफैदों। रिपर्टनि बायदिब्ला धर्मेन्द्र दासनि नखरनि मानसिफोरा गंगा दैमायाव फुजा खालामनो थाखाय थांदोंमोन। बेहायनो धर्मेन्द्र दासनि फिसाज्ला अंकित दासआ दै साखाथियाव थांनायाव गोलेरजों अरजानानै थैदोंमोन। बेनि उनाव लकेलनि मानसिफोरा रागा जोंखांनानै गोलेरखौ दैनिफ्राय बोखांनानै बे जाथायखौ खालामदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।